दिनै त्रिपुरा मथाथाय टीपीएफ जइन खायनाय एक नं पाथालिया घाट आमतली गोलाघाटी कन्स्टिट्युएन्सि निंगिनाय जों दिनै प्राइमारी कमिटी ताई बुथ कमिटी बो खाजाका ओ जागा जों दिनै जत्तनो मेम्बार मालायगा जे केबो मेम्बार दिनै जइन खायनाय आं दङ फाइमे आं दङ जों बरंनो प्रगति समयो जों बरंनो एड खायनाय हामबाय हामबाय जों दिनै टीपीएफ ताई त्रिपुरा मथा जइन खालायनाय जों पाथालिया अर्थात गुलेरे गावसावो बसकांनि चंमारी मागै जों दिनै अ जागायाव बुथ कमिटी गठन खायका तामनि माले बसकांनि चंमारिनो जों जेसके फानो जों सुस्थ खालायनाय परिचालना खालायनाय लांना नांनाय एवं उकलग जेकुनो बरग्रक जेमन चीनी समर्थनी बरग्रक न बुथ समय सिक्रु मकर खालाय मायातै खालायनाय नागनानि बागिनाय जों दिनै अ जागायाव ककसाबलायजाक एवं जों दुनु पक्षनो अर्थात टीपीएफ एवं त्रिपुरा मथा सही मत खालायनाय मत बिनियोग खालायनाय जों दिनै अ जागायाव कमिटी खालायजाखा एवं दिनै सुद आसाक सिमिया तेबो खागोनां अक्रा चाक्रा बोरै बोसा बरक दिनै फाइनानि मुसुंफानो सामुंनि जराबा फाइमालिया इनके गुबुन दिनो आं आसा नारनाय गुबुन दिनो गेटारिं खालायनायनि बागैनाय त्रिपुरा मथानि थानि आं आसा नारगैनाय अककनो हजागनो जतननो खुलुमा थानाय 24/8/2020 पाथलिया हायाकेबा गुलिराय गावसावो जे फुलदुं साइड अर्थात कांचनपुर जे चीनी त्रिपुरा हानो गुबुन हारक अकुपाइड खालायनानै थांमानि न प्रटेस्ट खायनो होननाय टीपीएफ मथा ताई त्रिपुरा मथा जइन खालाय कमिटी खातानिबो आनि बुखुक्तै जे बुथनि कक फाइमानि आव बेटलायनो नाकारजनक हामिया आबो निबागिनाय आं टीपीएफ मथा हायकेबा त्रिपुरा हा मथानि थानि नाकार सानो ताइबो नाकार मा सानो अब कुनु फानो दिनै त्रिपुरा मथानि फाउंडार हायकेबा टीपीएफ नि फाउंडार बर कुनु फानो निर्देश जाक्रै आबान बुखुक्तै हठात खालायनाय भाइरेल नि थाखा आबुन बागै आं नाकार दे आं तेबो नाकार मा सानो टीपीएफ नि पीके मैडम नि थानि नाकार मा सानो ताई चीनी महाराजा नि थानि बाहायनो आं नाकार मा सानो आनो क्षमा दे 24 अगस्त जों एक नं पाथालिया घाट गुलिराय बारियो जे जों त्रिपुरा मथानि प्राइमारी कमिटी खाना फाइथानि जों टीपीएफ बाय जइन खायनाय जे मीटिंग खायगा फुलदुं सायो थाङैनाय जे सिनि बसंनि बरक जे बाबे बर आरो हा सेक्रेटारि तंहाबुनि बसंनि बरक बाय आरो जों बाहाके बुसखाङाव मुभमेन्ट खायलायनाय अमदिरखनि जों कक साबाय थानि आदिनो जों लास्ट कक सातानि सिनि टीपीएफ मथानि सिनि दामन कुमार बनि बुखुक्तिखे कक जे हु टीपीएफ बाय त्रिपुरा मथा जे बुथ बासानाय रहनि सामाने आबोना आं निजेबो बनि आंबो नाकार सानो ताई सिङाव माहायखौनो हनै बनो सादि हनै बो सिङाव माहायखौनो डिसकास बो करै अमासा सालाय हनै बन बुखुक्तिनि बो स्लिप अफ टांग खाना बन बागैनो आं सिनि त्रिपुरा मथानि जत सेंग्राक मेम्बार रंनो ताई त्रिपुरा बासिनि जत ताकक ताई बुक सनो त्रिपुरा मथानि हामना तंनाय रंनो आं नाकार सानो ताई विशेष खायनाय बुबाग्रानो बां नाकार सानो सिनि बुबाग्रानो त्रिपुरा मथानि चेयरमैन तांगै हमले आं तो त्रिपुरा मथानि
খরকসা সেলেংসে সামুং থাंनायसो आं খরকসা सेंग्रा सामुं थांनायसो কিছুদিন আগে কাইসা লুকুরক সাধারণ গ্রাম লেভেলनि तिप्रासानो हामजागनाय बुबाग्रानो हामजागनाय एबा मेडाम पातालकनो जमातेनो हामजागनाय बरक नि काइसे भिडिअ भाइराल ओंखा टिपिएफ मथानि तिप्रा मथानि स्टेटनि बा डिभिजन लेभेलनि अमहाय आदं रकनि कगिया हापानो साधारण तिप्रासा रकनि थानसांगै काइसा भाइराल नंखार काजे बरक थानसांगै बुबाग्रानो बसकांगो एडिसिनि नक फांनै नायना मोसौ हिनै हेंके आजे साधारण पारानि जनगण रक जे आजे नायमुं नायमानि आबो साधारण तिप्रासारक नायनो मानो सातक जागमां थोंजागै तंगांके बरनि मनो बखानि जे बरनि साधारण जे फिलिंग्स आ फिलिंग्स न बरक शेयर खाइनो मानो अथच बुबाग्रा मुंसाफान सायाखौ तिनि बासानायबो सायाखौ बासायाबो सायाखौ फियाबा तिप्रासारक थानसांनो नांनाय थानसांगै जे कुनो लेभेल जे कुनो प्लेटफर्म जों सिनि दफानो रक्षा खायथानिबो जों लड़ाई मा खैनाय आकक साव अकक साथेनिबो बुबाग्रा सालसा मेडाम पातालकनो जमातेनो कबखा जे जों जारा सिनि जातिनि शत्रु बरनो जों बुट बयकट खायै लाइरि रह कांकांके गथक लाख आबनि रिप्लाइबो ताबुक पर्यन्त बरम गना जो मेडल पतन गना जमातिया बो रियाखो बासनाय बासिया आकरनो कुनो रिप्लाई रियाखो हाइपानो आबनि कक रिप्लाई रियाफानो अ जागावो तिप्रासारक टेक्टनांगै थंजागै सातकजागै लीडरशिप नि क्वालिटी तिप्राइजबो क्राइसिस ओंजागै बुबाग्रानो लीडर हिनी चौंगई नावई बुबाग्राना लीडर हिनी वानसगई बुबाग्राना चनो एकमात्र मोथां मना हिनी वानसगईनाय पारा पारावो लुकुरक काइसे इमां नुखाजे बुबाग्राना बिसिंतै जों फियक जागैमोन हिनाय आ इमां नुकमानि बुबाग्राना जे हामजाग मानि बुबाग्राना बिसिंतै तिप्रासा नेतारक थानसांगिया राजनीति थंनानि बरनि व्यक्ति स्वार्थ खुन नङै तंफानो पाब्लिक मास पिपल आबनो बरने बखाव इमां नुगै तंग जे बुबाग्रानि बिसिंतै सिं यक sama मानसिना हिनै ताबुक बुबाग्रा थानसां नि हिनमानि नले बुबाग्रा के थानसां दि फाइदे थानसां लानि छावो उल्टा निनि आईपीएफ तिनि नेता हंगाके आईपीएफ तिनि सुप्रीम हंगाके बुबाग्रानो सिकक मांकक हिनि हिनो आईपीएफ तिनि नेता रंके बुबाग्रानो दालाल हिनो ताबुक आईपीएफ तिनि किछु किछु नेता बुबाग्रा फाइदे थानसां लानि जों थानसांनि कक्स मा सागारनाय राजनीति पासनि बारदे मानो बुबाग्रा बुट बासनाय दे बुट बासे आरस बरने माथा बेथा ताबुक जनगण रक बुबाग्रानो नायखांकाक्ला नरन तामो माथा बेथांकाबा तामो नरने माथा बेथांकाबा नरनो नाययां माने कारण तो नरकनि सामुं साया नरक वानजिनो से जागा रसिनाय तिप्रालनि सानमानसि वानजिनो से हा फालानि परमिशन रसिनाय वानजिनो से जायगा प्रोजेक्ट तां रसिनाय वानजिनि कक मतेसे सासिनाय निजेनि दाबिनि कक से साइमालिया निजेनि बरक बुजाक तकजागि तंग परजन निजेनि बरनो रक्षा खाइमेलेंकाबा पालिक बा बुबाग्रानो चाजागनाय निता बुबाग्रानो हामजागनाय निता नरक बुबाग्रा थानसां देहिनि फाइदेनि सिदासे फाइमालिया गांके नों ताबुक आईपीएफ तिनि एक दुइजन नेता सिकी नेता ताबुक जे समय आईपीएफ ति फाइट खाइतंफ्रा बरनो नाम गन्ध पर्यन्त करै सयसे आन्दोलन खाइतंफ्रा आ बरनो ताबुक बुबाग्रानो बुट बासाया फुबमुक नोंले साबा बासाया बासानाय सानाय ननो साबो राइट्स रखाबा सिनि तिप्रासारक सुवान संनाय बताम खाइने खाया बुबाग्रानि जे सुवान संनाय बिनि कगनो जों तिप्रा मथानि बरक से जों फीडबैक रियाखो नों साबो फीडबैक रनाय बा अर बनि कगनो प्रचार खाइनाय साबो नरक तामो नर खति नरनि खति अ जागाव तामो बुबाग्रा कौन कक द पब्लिक रक हामजागै बबान बासाखा नरनि खति तामो अ जागाव आर टीपीएफ बाय तिप्रा और नो मिली वइनाय सिटीजनशिप अमेंडमेंट बिल नि विरुद्ध खाइका एनआरसी नो केस खाइका आ जागाव नरनि ताम खति नरनि व्यक्ति स्वार्थ ताम खति हं 10 रक साजागि हंखा बांग्लादेश रक साजागि हंखा बुजिखा किन्तु नरनि ले तामो खति नरनि अ जागाव ताम खति तंग नरनि तामो व्यक्ति स्वार्थ खति तंग सारि नरक के 10 नो जे लैंड अलॉटमेंट रनानि हिनै लैंड ट्रांसफर खैनानि बागै जे
পারমিশন দমন আবার মারিয়া রাং মাসে এংনাই আবাদ নরন ক্ষতি নাকি মন্ত্রিত্ব পদ করে নাই নাকি বসকাও চিন বর্ণ থকাই লুটাই পুটাই চাইমি এখানে আবাদ নরন ক্ষতি আইপিএফ তিনি ও জায়গাও তামো ক্ষতি তং আইপিএফ তিনি নেতারক যে বুবাগ্রানি বিরুদ্ধে আমাকে নাংমানি বুবাগ্রানি বিরুদ্ধে কনস্পিরেন্সি খাইমানে বুবাগ্রানি বিসিংতৈ থানসাঙ্গি চিনি বড় লড়াই খাইনে বাঙ্গি যে তাবক তৈরিং তংমানে আ জায়গাও নরনে তামো ক্ষতি তামো সমস্যা তং নরনে তামো মাথা ব্যথা ও জায়গাও জনগণ হক বন চাজাক মানলে নরন তাম মাথা ব্যথা নরনব চাজাক থং বরকসিত বুবাগ্রানি কক বুবাগ্রা থানসাং দিন সাঙ্গাকে বমন কক ফেরে ফেরে নাই ও জায়গাও কনস্পিরেন্সি খাইনি খাইনাই বুবাগ্রা বাসাই রে তং আবনো তৈলে বরং তামসাসে মাথা ব্যথা তামসুক সমস্যা কাবা বুবাগ্রা যেসপান খাইতেন চিনি বরং কাহামনি বাঙাই খাইনাই বলে তামসুক কিরি খাবা মহারাজানালে তাম কিরিন্দে জাংলাই তং অর জায়গা চন্দন চ্যাটার্জি সং মহারাজানে কিরিমানি কারণ তঙ্গ সিকামরক মহারাজানে কিরিমানি কারণ তঙ্গ অনুপনাথ সং বুবাগ্রানে কিরিমানি কারণ তঙ্গ বরনে ক্ষতি তঙ্গ চিনি দফানে হামখ্রাইং নাই বরনে কিসা অর ক্ষতি তং হিনে বরক কিরিমানি আবনো তো বুঝি মানখা কিন্তু আইপিএফ তিনি ক্ষতিলে তামো আইপিএফ তি কিরিমানি কারণলে তামো টিপিএফ বাই টিপ্রা থানসাং কাংকে আইপিএফ তিনি ক্ষতি তামো টিপিএফ বাই টিপ্রা বাসা খে বা বাসা ইয়াংকে আ জাগাও বরনে তাম মাথা ব্যথা তামো আবনে তুই আসুক বরনে চর্চা আর জাগাও বরনে তামো অবতং তামো কনস্পিরেন্সি তং আ জাগাও বরনে তামো নাহারমুং তং আবনি জবাব নরনে থানিব গরৈ তিনি 29 আগস্ট সিনে সোনামরা কাঠালিয়া ডিভিশন তাই মির্জা রাজাপুর ডিভিশনनि अंगै कायसा जों ससियेल मिडियायाव मा फायका सिनि दुइखान डिभिशननि मिलगैनाय जों तिनिबो ससियेल मिडियायाव मा फायलायका आरो सिनि आरो तंगो आं मिर्जा राजापुर डिभिशननि सेक्रेटारि ताई अंचल कमिटिनि प्रेसिडेंट सेक्रेटारि रो yang bahino अंचल कमिटिनि प्रेसिडेंट ताई सेक्रेटारि तंगो आनि क्लबो तंफायो तिनि मूल पये नंखा मसि किछु सिनि दफाना सुक्रुंनाय अमतैहाय बरक तंगो अ बरक हंके जतनो साइमानो साबो तिनि विशेषके जों उल्लेख मासासिनाय बुमो डेविड मोरासिं नि ब्रक फ्रक्सा तंगो राजा सिनि महाराजानि दल तिप्रा मुथानि अंगै तिनि बनसों अनेक बार नुखा ब तिनि सिनि महाराजा डिक्लार खाइ तंगो ब आनि तिप्रा मुथा बुट बसाया आनि तिप्रा मुथा जे दिनो विभिन्न आंचलिक दल थानसां खांकेसि आइप्रबर्तमो डिसिसन नानाय नाया ब तिनि उमाहायके तिनि डिक्लार खाइ तंगो ब टाइगो सावो आं तिप्रा मुथानि चेयरमैन आंसि तिप्रा मुथानि प्रेसिडेंट आंसि आनि निर्देश सारा जे जों ससियेल मिडिया भाइरल नुमाने आरो आमतली गलाघाटी केन्द्र आरो कायसा टिपिएफ ताई तिप्रा मुथानि अंगैनाय जों बुसकांगा बुट बसा सिनाय हिनाय भाइरल खायमानि जों नुगौ आबनि बागै अमतै हायकेनो सिनि अ मिर्जा राजापुर काठालिया जे कन्स्टिट्यूशन 22 न आरो बाहायनो डेविड मोरासिं ताई बनि लगेव राकेश रुपनि सं ताइबुत मातमा बुमुरक 2-3 जन तंगो बरकना आं सतर्क खायनाय नायो नरक वानसगै नायदि जे मिर्जा राजापुर काठालियाव नरक उमति हायकाय जों बुट बसानाय बुट कमिटि नरक जे खाय तंगो किन्तु नरकना जों ताकबु जरा रखो आगामी दिनाव हालक हामलायग्ला जेहेतु जों गाहाम नायो दफानि बागै जों सेक्रिफाइस खाय तंगो 2009 नि सिमी सारा त्रिपुरा एवं सिनी मिर्जा राजापुर काठालिया जे केन्द्र 22 नाव आरोबो जों फाइट खाय तंगो जों तिनिबो सिनी दफाना साबै जों तिनिबो आईपीएफटी यट आईपीएफटी आटिसा जत सेक्रेटारि बमालिया आईपीएफटी सेक्रेटारि दल डिविजननि दल आनि सामुनि एक्टिविटीज नुगै आनि बुमुन घोषणा खारिका ओ कारणे पद सेगैनाय थाङै पेखा डेविड मोरासिंनि लगे गे डेविड मोरासिं आं अबनो सुंगानि मुसुगु चिनि बरंग्रां राजाजी साइटं के जों कुनु पार्टिसिपेट खालाय इलेक्शन जों बुट बसाया अबो बंगिया गे बाहायके चिनि दुइटा डिविजन चिनि तुइनानि के गुलमुरा
माइक्रिसा अबाय रग बुथ कमिटि खायदों बा इलेक्शन कैंपेन खायदों मनोत चिनी महाराजानो साजा जों बुथ बासाया के पार्टीनि प्रेसिडेंटनि बा बनि मथानि प्रेसिडेंट बा चेयरमैननि बा सेक्रेटारि कक खानाय बा पार्टीनि बनि मथानि रुल बाहायके ब्रेक लाय जों बनो अबनो कक कसारान नसबो चिनी मिर्जा राजापुर डिविजन एवं सोनामुरा काथलिन डिविजन नि आईपीएफटी यूथ आर्टिसा जतनो दखाना टिप्रालेन चौबानी जे सिनी महाराजा हायने हाय वयस रेकर्ड फाइका ब अमनु कक सरखा जे टिप्रा मथा ताई टीपीएफ जों बुथ बसाया हनै बसाय दङ एवं सिनी महाराजा आरो कक सरखा आं श्री टिप्रा मथानि प्रेसिडेंट आं श्री चेयरमैन तामो डिसिसन नानाय नाया आबो बेबा बनिजिसी नानाय आरो दक्षिण रानी ब्रगा आराबो ब्रग बुट कुमुटी खाबो सिनी महाराजा सब बुट बसाया तिनी डेविड मरासिंह कोन के बुट कुमुटी खाबो आरो सिनी लुकुरो ताई सिनी आईपीएफटी सिनी केन्द्रनि जसुक तंगमानि सिनी संगठननि ब्रग रंना आं सजाग तंगमानि बागै अनुरोध खायो डेविड मरासिंह बा आं करा बासाबाय सतर करबो आगामी दिनाव नों अमुते हेके सामुंतांगि तंखांके किन्तु हालु खामलायग्ला नांखांके जों 12 बछरिया 20 बछरखौनो जों जेल खाटाय मानो जों आईपीएफटी यट आईपीएफटी आर्टिसा अमहाय जों गोथों नङै दङ जों तामनि जोंनि दफाना जों खेवनानै लामा आगुबै दङ कारण जों नुगो सारा त्रिपुराव थानाय 17 जानुवारिआव जे 125 तम शिक्षित आइन संशोधन खालायनाय ताबक सिनी एडीसी हनै तंगमाने अब ताबक टीटीसी जों घोषणा होई थांगा दिनै सिनी महाराजानि निर्देशन अमान्य खालायनाय ब्रक आरो ताई टीपीएफ नि सिनी मैडम पाटाल किजानि आदेशन अमान्य खालायनाय ब्रक आरो टिप्रा मथा ताई टीपीएफ बुङै बसकांनि एडीसी संमारिव कन्टेस्ट खायनाय हनै ब्रक आरो बुथ कमिटि प्रचार खालायलायका खाका एकाय ताबो पखा जतनो साइमानो जे जतनो तरुणनि मुसुंगो राजनैतिक भाबे नेता उना मुसुंगो एंगाय ताबो चिनि जों जेरायफ्रो कासे परिमानि दङ जे सेम सुंदर बसाकनि बायलो सिका दङ आपनाके बर बोले बरसे नय लोके जारे बर बोले बरसे ताबो जों आंनि जे कत हुमाबाय आं कत हुमाया आं दिनै एमएलए उमसिनाय माबे एमएलए उमाया एमडीसी उमसिनाय माबे एमडीसी उमाया आंनि लोगोसानो हामजागना नाय आं लोगोसे मा हामजागना नाय लोगोसे आनो अजमा हिन कोसिका चा अजमा उमनाय लोकानो से अजमा हिन कोसिका आं बायका अजमा उमनाय एकाय दिनै बुबाग्रा त्रिपुरा बथानि चेयरमैन बसे कोन सायाखो नों बुबाग्रा दिनै इलेक्शन कमिशन नो बुट गुसुना सिरियाखो त्रिपुरा मथानि तरफथिबो बुट ने बसाना बसाया कोन साजाग्याखो नों आरो बाहायखाय त्रिपुरा मथानि गय आरो बुट कमिटि खाखाखो बुबाग्रानो तो आं सिनजा बुट कमिटि रखते विभिन्न जायगा खालायनानै बावति रखनि खानावो बुबाग्रा आबोनो बेपार ताम कांदो केवल बुट बुट कमिटि खाना सायाखो ब्लक कमिटि खानानि साका प्राइमारी कमिटि खादि जाहाथे त्रिपुरा मथानि सामु ग्रासरुट लेभेलाव जाहाथे थां सौहैनानै गा बुबाग्रानि कक जाहाथे जों भगवान सुखौ जे ग्रासरुट लेभेलाव जतन थाङो सौहैनानै आबोनि बागै प्राइमारी कमिटि रिजनल कमिटि बा निनि ब्लक कमिटि रंना बा डिस्ट्रिक्ट कमिटि अबश्य का एकाय तिसु बर त्रिपुरा मथाव दङ जेता विभिन्न जायगाव बर विभिन्न राजनैतिक दल बा हारि फायजा এবং বড় আবো অবস্থা গামতি বড় না কিছু বড় টঙ্গ তীব্র মথাবো যে যেটা বড় বড় ফাই বুট ডগ বসানা মুসুমা টঙ্গ আলকা জায়গা বড় বুট ক্যান্ডিডেট মালিয়া না কামতি বড় ন টংমালিয়া ও সিয়াল খলগনা সামজা কলাইকে খলগনা মুসুমু একাকাই খলগনা মুসুম কাকাই খলগমায়া সিরো গানা ও টংখা বা বিবন মুসা টংখা কাই তো খলগইমায়া একাকাই musa ne gana o tongka khulong bali engka musa ni kisa haksala musa haksala tongi khulong kai asiala ka khulong ma hai o khulong peplai ni ma pepla kata kai bo to busana musuma se bo ko peplai ma ni sibo kar to bud komiti khanan ko ja sudu na oro kaisa ko tongo aro TPF ta tibra mo thani ni to komiti khata hai kono je borok saka aboke TPF ni CWC member Mongkumar Debarma abo haini singsanon kha Tiprani bekhang pita abo saja namke abo bahaki kilo mengenai
त्रिपुरा TPF नि मथानि तो अब तां साइमांगला अब बनि अनुमति दना बनि चिफ नि बेंगाकाय ताबसे पर्यंत जों कथालै सामंटानानि को बा इलेक्शन नो बसालायनानि कगले चिनि साबजा करे कुनि नानसिओ बेंगाका अ जुदि साबजा कंखाय तंगना तामो हंगाकाय जों डेमोक्रेटिक पार्लियामेंटारि सिस्टेम माने संसदीय गणतंत्र हंगाकाय जों उनको खायनानि नांगो जे लोकनि थाने चिनि क्षमता दिनानि थाखाय जों इलेक्शन पार्टिसिपेट खायनानि नांगो अब आंनि व्यक्तिगत ओपिनियन एंकाकाय लास्ट जेदा डिसिसन बुबागारा जे सामा चिंगाबन खायना कारण जों बुबागारानि फलोवार्स जोंबो खायो एकायता कायसा आं सानामो जों केव सावा जों बुबागारानि सेलें आंनो बुबागारानि सेलें या सेलें दामा मुनि कायसानि नगो मुनि तो माना आबो जों सेलें हिनो किन्तु आं खायखया आं बुबागारानि कायसा तिब्रा मथनि आदम आं आरोनि मेम्बार बा प्रतिनिधि हिनानै बुंजागौ किन्तु आं सेलेंलै हिनिमैया ओंखाय मियानि ओ जे बिसोर मोननानै आबो तै बरक नाकारसानका खरंनि बरना नाकारसानना नुखा एकाकाय बरक ताम खायका एकाय अरनो अने बरक तिनि बानो फोन खायमिया बानो बरक फोन खायका कान साका जे इलेक्शननि तो बुट कमिटि खानो केबो तो सायाको महाराज बो सायाको काय जों निजेबो जों जरा महाराजनि लगे तनाय जों सियाको एकाकाय अब लोग बरकान बुट कमिटि खाका गाबो महाराज मेडेटल फाइना के तब तो कोविड-19 नि बागे बो फाइमे नखा निया बा बो अनेक खन कक सालायका का भिडियो कलिं खायका महाराज आनो का बो कक सालायका के सालाया कलेक्शन बो साका फाइना परे जातिसो जों सालायने समस्त के जारा तिब्रामा थाना सबायनानि बागे बा देरारनि बागे बा बुबाग्रानि मखाना संनानि बागे अन्तेके सामखाय तंनाय किसु कतिबै बरनि बरा आइडेन्टिफाइ मखा এবং বিভিন্ন জায়গায় বিভিন্ন রকম বড় ইঙ্গ খাই দङ गाय तिनिबो आं फंगो आनो खरसा ओगनि आम्बासनो बरफ फुन खायदा जे महाराजनि फानो रां जमारनो हिने 100 का का थुमजा कमखो इंगाकाय ताय कायसे खानावका 12 जना नि हेड न इंगाकाय बातारना महाराजनि आमतिबो कमति बिबन खानाय आमति गोबां इঙ্ग खाय दङ गाय ए समस्त बिबन रिपोर्ट चिन थानि दङ जे तबो पातिनि बिसिंनिको अब बुबागारा फाइमेन परे डिटेल्स सालायने इंगाकाय सालायमेन परे न गना तबे ताबसे पर्यंत आमले सरासरिकन साना ताबसे पर्यंत जों बुटो बुसाना बुसाया आबले महाराज कोनो डिसिसन नायाको लास्ट डिसिसन महाराज तिब्रामा थानि सिनियर अफारा ताय यो स्टुडेन्ट ता वुमेन्स जेटा मथा तमा जतनि गरमति सालायमेन परे न सिद्धान्त नाने हने आं खाखलायो एगाकाय लगे लगे अब साना जतो रिजनल पार्टी जुदि थांसन माखाय हा गाय जों जतन गाहामनाय जों नेशनल पार्टी न याकागै जुदि रिजनल पार्टी सिमिन बुसकांगो जों जुदि थांसांगो जे कोनो सबाव बा जे कोनो अंगव जों जुदि एकमले मा थाखायबा जों सिनि दफानो थाङै मानानै ने खाख्लायो एबं थांसाबो उनहा गाय जों जतनि दफ्लाय बानायनो खाख्लाय जे थांनायाव जे कक सालायमानि संबायनो कतिंदि जे कक सालायमानि तिब्रामा थानिंगे आबरनके सस्पेंड खालायजानाय नरबे मावथां फासिंखो अब जाकिसु तो बुबागारा न इनिशिएटिभ नानाय इंगाकाय अवश्य बो जुदि बुट खाय तमाय तो हमरे तो संगठननि बागे बिनि इंगा एगेन्स्ट को खायनाय इंगा बो सस्पेंड खालायजानाय खायजानाय इंगा बो बुबागारा न जाकिसु सिद्धान्त नानाय गाय बिनि बो कन्डिशनाव गोआरो बुट कमिटि खालायजा एबं ताङै गोआबनो तिब्रामा था बायो टिपिएन नतै आरो मिटिं खालायै बा ताम खालायै बा आबनो आरो मीडिया नि बुसकां कक साका अब सम्पूर्ण अब इनक्वायरि खाय तथ्य नाबायमान परेबो अब महाराज चिनि चेयरमैन बन अब बिनि ताम बिनि पानिशमेन्ट तामने बन सिद्धान्त लानाय आं खाखो जों चिनि हानो नारना नांनाय अ आइडिसि चिनि क्षमता राजा ताबुबो साइतंगो ঐক্যং देहिनि समस्त चिनि रिजनल पार्टी तंनाय ঐক্যङै जों जदि एकङै बाजाखाय यासाक जों अ एडिसिनो मार गया अब राजानि कक आनि कक या चिनि सुप्रीम कक एकंदि एकंखाय राजा अंखरनाय राजा ए एडिसिनो तामखाय जिति दितु नुगनाय अबनि बागै आं सावो जत रिजनल पार्टी रोनो आं खुलुमै सावो कबगै सावो नर जेखेबानो थानसा अंगै फायदि जोंबो नायो अ त्रिपुरा हास्तेनो अ एडिसिपानो जों नारदानि बागै जों जत्त बरनो बुकुं बारारो एडिसिनो नारगै जों मुया जानाय रंनि मुक्तिनि लामानो
খালাই খালাগানো ত্রিপুরা মতা তাবুক ফন্ত চিনি সুপ্রিমো অর্থাৎ চিনি মহারাজ যতক্ষণ পর্যন্ত ডিক্লার রিয়াসাক जों सायबाया महाराज डिक्लारियो शुधु महाराज अबनो क ऐक्य जों ऐक्य नायो ऐक्य हंखाय महाराज ऐक्य हंखाय दङ थानसाखै जे एडिसिओ समबारियो कन्टेस्ट खाने हामा जागो दाबो रिजनल पार्टी ताई बबो पार्टी रो बाय कक सालायना खाबा बसगाङाव सालायना थाङि दङ आबो कुनो कक रोग द फाइका ताबुक जरतै तो एमने कुनो रिजनल पार्टी रो जों राजानि आरो फाइया कक सालायको एमन जों बाय दङ शुधु एकमात्र रंजित बाबुनि ग्रुप दङ एवं पाताल कुइनानि ग्रुप जों बाय ताबुक जे कुनो जायगा कपारेसन खाय दङ আর এডিসি সমবারিও যদি ন্যাশনাল পার্টি রগনর বাই যদি এলায়েন্স না থাকে না এলায়েন্স নাই দে अबले आंनि जे कग्रिमाया अब चिनि सुप्रिमो पार्टीनि लिडार बजदिनो पालखाय सालायै जोंनोबो जुक्ति नालायनाय पालखाय सालाय जों थांनानै हिंखाय थांनाय अब चिनि सुप्रिमो सायमा